Rồi mày hư này con đi cho hư nào. मोनसे मिशन कमप्लिट सिनेमा गान नागिरदों आरोना बेखौ नायदो जों दा माने लान्सार नायदों आरोना आरबिजि लान्सार देखायलाय एभरिवान एन्ड वेलकाम बेक माय चेनेल नैबे आंनि गोलोमफ्रुनाय देहाखौ निउ आपग्रेड भिडिअआव फिनसे बरायहरलायबाय आरोना दा सालथेनि नोंथांमोनहा सिगाङाव नैखौ देखायो बेनि दा नै बुजिबाय आरोना मानसिया माने सिख्लाखौ खुदुमनो नाजायामोन आरो सौजाहरबाय आरोना बियो स' नायलांदो सालथेनि गुस्थि बुंनायखौ समाय लानानै आरोना जोंनि भिडिअखौ दिनै खानाय सिनखाव जानोसै आरोना गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ हगारनायखौ नोंथांमोना गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय नाजावना लादो आरोना ओ ये हमारा केमसी वाला जानोसै आरोना खानायखौ जोंना पपुलार नैबे खानाय सिनग्रा आरोना केमसी वाला पुरा एक्सपिरियेन्स बिराद गिदिर गिदिर माबायाव माने पार्लाराव थानानै मावबोनाय आरोना ओमफ्राय बिनि लकेसना जाहैबाय जोंनि दखान खाथियाव आरोना ओरै बबाजार सान्दा थलाजों हाबदो ओमफ्राय डाइरेक्ट भैयानि दखानखौ नुगोन आरोना स' सिनजाफैयो आरोना ओरैबायदि मोजां सिनजायो दा नायदो आरोना रिजाल्टखौ स' नायलांबाय दा वेलकाम वेलकाम स्मॉल बार शॉप हमारा केमसी वाला भैया की तरफ से आपको स्वागत करते हैं हमारा दुकान में आप क्या बोलोगे आओ चुली काटो बाल काटो कोई पैसा देके जाओ कैसा घूम रहा है ये देख देखिए भैया की कमाल अब हो गया कैसा देख रहे हैं भाई लोग ऐसा रहना सही ना ये देखिए हमारा भैया कितना लेते हैं करने से 80 ओनली 80 थाखाल' आरोना अनलि 80 थाखाजों नोङो गोसोबायदि सिनना हरगोन सिनजाफैबानो जाबाय आरोना नैबेहाय जोंनि बबाजार आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना नैबे दखाननि सानाथला सिंनिफ्राय ओरै हाबबोदो ओमफ्राय डाइरेक्ट नुखागोन आरोना मा नाम क्या है हो नाम नहीं इधर में है साइड में मोजां सिनो आरोना थ' सिनजाफैनो हागोन आरोना ओरै क'क्राझाराव जाय माबायो जोंहा भैयानि दखानाव सिनजाफैबानो जाबाय आरोना स' दिनैनि भिडिअ'आ मोनसेबो टारगेट गैया आरोना जेराव लोगो मोनो बेयाव बानायनाय जेरै गोसो एरै बानायनाय आरोना दिनैनि भिडिअ'आ स' नायलांदो आरो इन्जय लादो आरोना आंनि भिडिअ'खौ नायनानै चलो दिनै माने फुसखाखौ जों जानोसै आरोना ओमफ्राय जों सुनानैसो जागोन आरोना जोंहा सालथेया नै फानलु लायबाय सुनानै जागोन दिनै फुसखाखौ फुरा मानिया 2 केजि 3 केजिबो जानो हागौ जों खुनु खुदा गैया नैखौ सुनानै जाजोबगोन आरोना बिस्वु राबाया नै जानायावल' सफैयो ओरैबायदि गाज्रि मानसि आरोना ऐसा टेस्ट कहाँ से आते यार पानी पूरी लाव खिलामा खुरायलाय जानायाव ना दालाय ऐसा टेस्ट कहाँ से आते हैं यार बिसु मुजारबा होलायबाय स' आंबो जागोन आरोना खिलामा हेल'नानै माबानायखौ होनोसै आंबो मोनसे मिशन कमप्लिट सिनेमा गान नागिरदों आरोना बेखौ नायदो जों दा माने लान्सार नायदों आरोना आरबिजि लान्सार देखायलाय ओइ सिदाखौ हरलाय आंथिं सिदा ए बिनि आरोना अ आयौ जोंना गुस्थि थरलाया जोंना आरबिजिखौ लाबाय आरोना फुरा दालाय खैसाम सिनेमायाव लिंसारा लानाया बेनो दानि लिंसार लानाया स्टेप खुनु थिग गैयाव क्राक मारिलायदो होहरदो दं এখানে দিয়া দে যাও উড়াবো ओरैबायदि बरिया आरोना गोजों लांसिगोन आरोना जों मिशन कमप्लिट फिल्म गानो थाखाय सिमानि हाबाखौ उग्रायहोजोब नामा उग्रायहोजोबगोन हाबाखौ फाग्ला फाग्ला बुस्थु आरो नैबाव दंबावो नै मोनसे माने बे खबार आरोना दुंखावैनि गावनाय समाव ओइ जे दम देखा रहा है भाई होना नहीं बिंजो होना मावना गासिनो मानसिफोर लामा बयजादे गेदेर मा आगामि जाहैबाय गुलिया दंखायो आरो नैबो नै फिसा मोनसे स्टाइल गावनो बबे हारायाव गावनो दंखाजोबो आरोना जोंना बानायसोनानै नायखाजोब्बाय लाखाजोब्बाय गंनै दा खेलायखानोसै एबाराव जोंजों आरोना दा जुजिसै
इन्जयजों इन्जयजोब आरोना बक्स मोननै लाजोबखाबाथाय थेमानि हाबाखौ उद्राय होजोबगोन दिनै